Shreya Brahma. आं दा दतमा सानतिनिफ्राय फैदों। आं दा क्लास 9 आव फरायगासिनो आरो आंनि जिउनि थांखिया टिचार। हेलौ जिउनि थांखि टिचार बुंनो नामा? औ। टिचार जानो थाखाय मा मा सोलोंथाइ नांगौ बिनानाव? निमाहा हो आं मिथिया। टिचार जानो थाखाय सासे फरायसानो बेसेबां थाखोसिम सोलोंथाइ नांगौ? मिथिया। दे मोनसेल' टिचार जानो थाखाय मा फरिखा होनांगौ? मोनथियोमोन बावबाय। टिचार जाबा नों गथ'फोरखौ माबादि फोरोंगोन एसे देखायनो हागोन नामा जोंनो? नै बे गथ'फ्रा एसे दुस्थ' खालामगासिनो बेफोरखौ माबादि रायगोन बिसोरखौ? दलद था होननानै। एक्टिं देखायदो एसे टिचारा माबादि जायो? दलद जिरायनानै फरायनांगौ। गिनायानो नङा माथो बिसोरो। बिदिबा गिगोन हनै दलदआनो थायाखै रावबो। एसे होगदा हरलाय। खालामहरबानो गिगौमोनदां बिसोरो। दलद जिरायनानै फराय। थांनो हासिगोन दे बिनानाव। गोजोन्थों। Serial number 5